मानि थाखाय जर जबस्थ' बेयाव इउपिपिएलनियानो इउपिपिएखौ बुसिजोबनाय बा बुख्लाबजोबनाय दोलाजोबनाय भिडिअखौथ' नोंथां नुबाय। आं बै मोनसे चेनेलाव आपडेट होदों। दा नैबाव स्पेसियेलि नैबे भिडिअखौसो आं आपडेट होगोन। आदानि ग्रुपनो प्रमद बर' सारा जोंनि बिटिसिनि हाखौहाय आरामैनो हगारनानै होयोब्ला मा जागोन? मानाव गेदेर बिथां सार, आं सार होनगोन, मानो होनब्ला बिथाङा सासे मोजां आबादारि आरो गोबां गियान गोनां, गुन गोनां, नलेज गोनां। बेफोरनि सायाव बिथाङा मोजाङै फोरमायदों। नैबे भिडिअजों नोंथांमोना मिथिलांगोन। स्पेसियेलि पर्बत जरायाव जाबाय थानाय जाथायनि सायाव फंनैसो खोथा बुंनो होननानै बे भिडिअखौ बानायदों। आसलते थार्मेल पावार प्रजेक्टआ मा? थार्मेल पावार प्रजेक्टखौ मानि थाखाय जर जबस्थ' बेयाव बहायनो नाजाबाय दङ, बेखौ जोङो बुजिनो मोननांगोन, बुजिनो हानांगोन। थार्मेल पावार प्रजेक्टआ जाहैबाय बिनिफ्राय जोङो मोब्लिब बहननो हागोन, मोब्लिब मोनगोन, मोब्लिब गोहो। बे मोब्लिब गोहोखौ बहायनाय लोगो लोगोनो बेयाव थानाय रायजो राजाफोराथ' जोबनो हायै खहा जागोन। बेयाव खाथियाव खालायाव थानाय रायजो राजाफोराल' खहा जाया। बेनि थार्मेल पावार प्रजेक्टनि सोरगिदिं 20 किल'मिटारनि साराउन्डिंआव थानाय गासैबो मानसियानो एफेक्ट जागोन। बेयाव एयार पलिउसन जागोन, वाटार पलिउसन जागोन, हाया डिग्रेडेसन जागोन आरो सुबुं सम्पद जायखौ जोङो बुङो बैयो नस्थ' जालांगोन। आरो बेयाव बाय'डाइभारसिटि आरो इक' सिस्टेमनि सेन्जआ थबस्र' जालांगोन। माब्रै? बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ सालायनो थाखाय बेयाव सानफ्रामबो गारियै गारि खैला सावगोन। थारमाने थार्मेल पावार प्रजेक्टनि खामानियानो जादों दैखौ फुदुंनानै स्टिम बानायनानै, स्टिमनि दारै टारबाइन फिदिंनानै, टारबाइना गिदिंनानै अल्टारनेटर आरो जेनेरेटरा गिदिंगोन। बे गिदिंनाय लोगो लोगोनो कारेन्ट जेनेरेट जागोन। बेखिनि खामानियाल' जागोन बेयाव थार्मेल पावार प्रजेक्टआव। अब्ला बै दैखौ फुदुंनो थाखाय मा सावगोन? बेयाव खैला सावनानै दैखौ फुदुंगोन। होमबा बेयाव ट्राकै ट्राक सानफ्रामबो खैलायानो सावबाय थागोन। आरो बे खैलाखौ सावनो थाखाय सावनायनि सिगाङाव मा जागोन? बेखौ खैलाखौ सुगोन। सुखांनायनि उनाव बेयाव बे खैलाखौ क्रास बानायनांगोन। बिदि गिदिर गिदिर दख्रा दख्रायैनो सावा बेखौ क्रास बानायगोन। क्रास बानायनांगौबा क्रेसार मेचिन बहायगोन बेयाव। बेसेबा गिदिर गिदिर क्रेसार मेचिन बहायगोन। सानफ्रामबो थारमाने मा जागोन बेयाव? हरदम मेचिन सोलिबाय थागोन, ग्रुम ग्राम ग्रुम ग्राम। होमबा मा जागोन? जायगायाव साउन्ड पलिउसन जागोन, साउन्डनिबो पलिउसन जागोन। खाथि खाला थानाय मानसिफोरा साउन्डनि थाखायनो बिसोरो गाज्रि थासारि सोमजिनानै मानसिनि गोग्गो देहा दानायाव सुबुं सम्पद जायखौ बुङो बियो नस्थ' जागोन। बेनिफ्राय बै खैलाखौ सावनायनि उनाव बे सावनानै जेसेबां उखुन्दै ओंखारगोन, खैलानि उखुन्दै, बै उखुन्दैया बबाव थांगोन? सानफ्रामबो गुफुर आरो गोसोम धुङा, मोननै जातनि धुङा ओंखारगोन बेयाव। होमबा बेसेबा कार्बन डाइ अक्साइड गेस ओंखारगोन बेनिफ्राय। आरो बेनिफ्राय सालफार डाइ अक्साइड गेस, बेफोरो बिराद डेन्जारेस गेस। जाय गेसा मानसिखौ खहाल' खालामो। बेफोर गेस सोमजिगोन। अब्ला मा जागोन? गेस जानाय लोगो लोगोनो बेयाव मा जागोन? बेयाव खाथि खालायाव थानाय दाउसिन दाउलाफोरा थानाय नङा खाथियाव। दंफाङानो गैलाबा बेयाव थानाय इन्ड'जिनियास प्लान्ट, जाय गोदो गोदायनिफ्रायनो थाबोनाय, बुहुमनि सोरजिजेननायनिफ्रायनो थाबोनाय दंफां लाइफांफोरा जेब्ला गैया जागोन, बेयाव इक' सिस्टेमनि सेना थबस्र' जालांगोन। दाउ थानाय नङा। दाउआनो थायाब्ला, दंफां लाइफाङानो थायाब्ला बेयाव जोंनि हाया डिग्रेडेसन जालांगोन। डिग्रेडेसन माने हानि जिखिनि
थानाय गोहो हाया जे जिखिनि गावनाव गुन थायो दंफां लाइफां रज'होनो थाखाय आबाद जाहोनो थाखाय बे हानि गुना गैया जालांगोन बेखौनो बोरै जालांगोन नोङो हायाव नाइट्रजेनानो गैयाबा दंफां लाइफाङासो हायाव नाइट्रजेन बानायो दाउआनो थालाबा फसफरासखौ जों बबेनिफ्राय मोनगोन दाउआसो फसफरास बानायो बिदिनो मा जागोन दैया पलिउसन जागोन बै खैला सुनाय आरो कुलिं खालामनाय कुलिं सिस्टेम बै सोलिनाय मेचिनफोरखौ कुलिं खालामनाय बै सुस्रानाय दैफोरखौ बबाव गारगोन बेयो मोनसे समाव अखाफोर हायोबा दैबाना जायोबा बैसोरो गारनाय दै वाटार रिजार्भार जि जायगायाव दैखौ गारगोन बिसोरो दोनथ'गोन बेयो अखाजों आबाद फोथाराव लासैनो फैगोन आबाद फोथाराव लासैनो फैयोबा मा जागोन बे दैया पलिउसन जाबाय बिनिफ्राय बेयाव खैलादि सावबाय थागोन सान हर खैला सावगोन बे खैलानि हांगारखौ दाबसे जायगायाव जमा गारगोन बेबो अखा हायोब्ला सुस्रानानै आबाद फोथाराव फैगोन अब्ला हाया मा जागोन हाया गाज्रि जागोन दैया गाज्रि जागोन बारा गाज्रि जागोन बिनि उनाव मानसिनाव हायानो जुदि मोजां नंलाब्ला हायानो जुदि मोजां थायाब्ला अब्ला जोंनि साधारन मानसि गामिनि जाय खामानि मावनानै जाग्रा खामानि मावाबा जों थांनानै थानो हाया खामानि मावनो जाग्रा मानसिया हायानो मोजाङै थालाब्ला बे डेभेलप जानानै जों माखौ जाना थांना थागोन बे डेभेलपखौ फैसाखौ उखुन्दैखौ पलिउसनखौ अब्ला मानसिया खायद'खौनो सुद्ध खायद' मोनजायाब्ला नोरजिया जालांगोन नोरजिया खायद' मोनजायोब्ला गुबुंले खायद' मोनजायोबा केमिकेल गोनां अब्लाथ' बे समाव मा होनांगोन बेसेबा हायाव केमिकेल नाइट्रजेन सुपार पटास इउरिया सुपार पटास बेखौ नों ओरैबायदि बिबांनि बारायलांनाय हायाव होबाय थानांगोन नों अब्लासो आबाद जागोन लासैनो बेखौ होबाबो जानाय नंला अब्ला जोङो केमिकेल गोनां बिहुद्ध आदार मोनजानानै जोंनि बर' बिमाया नोरजिया गथ' जोनोम होगोन खंगा बेंगुरा गथ' जोनोम होगोन बेखौनो बुङो नामा डेभेलप बेखौनो जौगानाय बुङो नामा सुबुं सम्पदानो खहा जागोन सुबुं सम्पद खहा जायोब्ला जोंहा मा जागोन बयबो साननो हागौ बेयाव दिपेन बर' आदाया बुंदों रायजोफोरनि भुल बुजियाव मोनसे गिनाय जादों पेनिक जादों होननानै बुंदों बर' जोंनि हारिनि जेबो खहा जानाय जों खामानि मावा होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों गुड मोजां सापर्ट सेलुट नों बे खोथाखौ बुंदों मोजां नाथाय नों मोनसे खोथा बुंबावदों बेयाव रायजोफोरजों भुल बुजाबुजि जादों मा भुल बुजाबुजि जादों गावनि न'खरनि हाफोरखौ बारि बागानफोरखौ थांगोन बिदि साननाय फैदों रायजोफोरनाव बिदि होनना बुंदों हा नों मा खोथा बुंखो हाग्रा सिफायनानै हाग्रा दानफ्लांनानै बेयाव थानाय इन्डिजिनियास प्लान्टखौ फोजोबस्रांनानै नों कम्पानि मोनसे बहायनाय लोगो लोगोनो बे जायगायाल' एफेक्ट जागोन नामा बिनि सोरगिदिं थानाय मानसिफोरा एफेक्ट जाया नामा